दारुंनो फुजानि गस्ला बायनांगौमोनहाय लाबोनायाथ' लाबोनांसिगौमोनलै फिसा फिसायानोबो लाबोखानोसै नामा आरो बेनो रायखांबाथाय बे गथ'नोल' रायखांदेरबाय थायो हा मानो नांगौ जाखो बेनोलाय गस्ला पेन हा बेबो नोंनिनो फिसा नङा होमबा आंनि फिसा नङा बियो ना नोंनिसो हाग्रानि फिसा नामा बेलाय हाट नों सानफ्रामबो बेदलै बे गथ'नि खोथा बुंबाथाय नोंहा मा जायो नोंहालाय नोंहा आं लाबोनायखायसो लाबोनाय नोङो नङाबा बुरना थागौमोन नोङो लासिंसिं बोराय गादादा आं लानायखायसो लानाय नोंखौबो नङाबा गामियाव बोराय गादादा होफायना थागौमोन लाजिया दमसिसि बरफसिसि हिनजावानोसो नोंलाय नोङो लासिंसिं नायनो मोजांथार नों फक गोसोनि सिंसि देबखौलाय नोमाखौ जोफायदो नोम्फा नोङो नोम्फा नोमा लासिंबो रोङा बियो मालायनियाव मोखां साबसिना थाफैनानै बिमा ओइ बिमा हा रावबो गैथ्रा नामालै न' गारनानै बबाव थांजोबखो हा सोरखौ गानख्रावलाबायखो सोरखौ नागिरलाबायखो प्रिया बबाव थांदों माइ गायनो थिनहरदां ओंखाम जाहोहरदोंना हराखै हा मा ओंखाम मोनजालाबायनांगौ ओंखामखौनो संनो सोलाबलाङाखै आङो फिसायाव गथ'खौ ओंखाम जायालासिनो माइ गायनो थिनहरो माथो जाखो नोंहालाय मा जालायखो गथ'नि हारा बरा जाखाय नुदो नोङो आयै मा राव जाखोहाय बियो मानसिबा बे गथ'नि खोथा बुंबाथाय बिखा बिखो सिरिजोबथारो होमबा बेहा अननो रोंथारै जाखो नोंलाय मानो नोंसो अनग्राथार हा नोंहा फिसाखौबो अना मालायखौबो अनो नोङो गावनि फिसाखौबो अननांगौ ना मानांगौ बिनि गियानाबा गैया नोंहा बाबसिंसो बोरमा दारि लानानै नाय जम जम आंखौ बेबायदि दाहोन बाराद्राय बुंनाय जादों मा बारा बुंनो बिसि हाग्रानि फिसाखाय मोदोमाव नांसोगारथारो नोंहा मा बुंबाय थादों हो हागौबा नोंखौ हो बिखौनो दाम होमारगुसलायलां होनायसाय नायनाय थानो आङो ओइ थां नोङो थां बेबायदि एफाबां मा बिनि इसेबां मा जादों बियो गादखाखौसो सिखामारगौना दामासनि सिखाफै नै सिखाफै नोमानि गालखाबखौ सिखाफै आंजों